Halo लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube नायगिरि नोंथांमोनखौ आङो दिनै गोदान मोनसे भिडिअ लाबोनो सानदों। बेनो जाबाय आंनि न'खरनि माखासे नुथायफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो दिनै मा खालामगोन आं बेखौ दिन्थिलांगोन। दायो न'आवनो दंथ'यो जेरावबो थाङाखै, बेनिखायनो न'आवनो थानानै मोनसे न'नि भिडिअ आं नोंथांमोननो लाबोनो सानदों। जुदि नोंथांमोना नायनानै मोजां नुयोब्ला मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे गोदानब्ला आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होगोन, आंखौ सापर्ट खालामगोन। आङो दिन्थिलांबाय थानोसै दायो नायलांदो। GM केफेआव बिसोरो मा होनना बुङो गथ'फ्रा जाग्रा अर्डार खालामनानै सफैबाय दायो जाग्राया GM केफे। आंथ' मिथिला माहा दङ GM केफे। गथ'फ्रा मा बिहरना जायो नै नाय उदालगुरियावबो बिदि मोनो, हम डिलिभारि जायो। नायना लाबानो जाबाय जुदि नोंथांमोना जुदि सोरबा बिहरनो गोसोबा GM केफेआव नापाम कार्ड उदालगुरि एबा एप डाउनलड खालामनानै अर्डार खालामजायो। गोथाव ना मामा? बे मा नाम मा बुङो बेखौ? चिकेन नेगेट। आं बुंनो सालाया गिदिंला बे मा बार्गार खेवलाय नायनो बार्गारखौ माबायदि नै बार्गार सानैजों रानना जादे, हारसिं जानाङा। बे सा मोनजाबा बिराद मोजां मोनो आरो नायाबा वा टेस्टि। नाम्बारखौ लिंक डिसक्रिप्शननिफ्रायबो अर्डार खालामनो हागोन। ओमफ्राय आरो नै बेयाव नै बेदर हांदों, अमा बेदर हांदों, फोरानदबदों। माने दायो मोना आलासि ओंखाम जाहोगोन, फोरायगोन माने बे बैनायमोनखौ लिंहरदों, बिनानावमोन बिसोरखौ लिंहरदों आरो लोगो सानैसो लिंहरदों, बिथांमोनखौ जाहोगोन आरो जाहाथे बेदर हांबाय थादों। बेदर हांग्राया जोंहा आं हायार लाना फैबाय नै बिथांखौ। जोंहा बेदर हांनायाव मोजां, बिथाङा दाखालिनिफ्रायनो जेसेबांखिनि आलासि सोंनाय जादों बेखिनि बेदरखौ बिथाङानो फ्राय अराव हांना होफैजोब्बाय आरो बेदर हांनायाव इन्टारेस्टेड दङ बिथाङा। नायलांबाय थादो, आङो दायो बिदिनो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो। आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन जेब्ला न' बनायबाय थादोंमोन, मिस्ट्रिफोर खामानि मावबाय थादोंमोन। आङो बेखौ दिन्थिनाय जादोंमोन नोंथांमोननो ख्रिस्टमासनि सिगां कमप्लिट खालामगोन होननानै सिगांनि भिडिअआव। नाथाय जोंहा ख्रिस्टमासनि सिगां फ्राय खामानिया जोब्बाय जोबनायालाय, नाथाय अब्लाबो फिनिशिं थाबावबाय। कालार होनो, कालारखौ ख्रिस्टमासनि उनाव मा होनना बुङो गोदान बोसोरनि उनावसो होनाय जासिगोन। नै मिस्ट्रिफोर खामानि मावबाय थानाय नुनाया बेनोमोन नङा, बिदि जानानै थाबाय दायो। आरो दाखालि फुल लायनायनिबो आङो नोंथांमोननो दिन्थिदोंमोन। नै फुलखौ आं बिदि लाबोनानै नै बिदि बजायदोंमोन आरो बरदिनाव। बिदि आरो न'नि नुथाया। ओमफ्राय आङो भितरनिखौबो नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसै, नायलांबानो जाबाय। न'आ गिदिरद्राय नङा, फिसाहै बनायबाय आरो ना बिदि न'आ। नै बिथिं आलासिफोरनि ओंखाम संदों, जोंहा खामानि मावबाय थादों। नै खामानि मावबाय थादों। मा ओंख्रि संगोन? बिन भाजि, बिनजों आलुजों भाजि जागोन। बेनिफ्राय अमा बेदर आलु संगोन आरो ना। बेनिफ्राय मा संगोन मा होनना बुङो नाबो दङ नै, ना नै सेरथ'जेनाखै, आलासिफोरा मोनासो फैगोन नालाय ओंखायनो रेडि लाग्रोजेनबाय आरो नै। ओमफ्राय नैबेयाव मा संगोनथाय बिमा, बेयाव मा अनलानि दाउ एवजेनहांबाय। माने बेदर भाजि जानो बाबाय जाहैबाय बरदिनाव जायै, बिनिखायनो दाउ बेदरखौ अनला बिलाहि होनना संफिननाय जासिगोन आरो। आंगायजोब्बायनो जाग्राफ्राबो।
आलासिया मथा मथि 6-7 जनसो जानो हागौ नै जोंहा रिजिया दैमारि बाथ' होनना बुङो दै आंनिनो बिबनां आंनि मिसेसनि बिनानाव बाथ' गालि मानसियाथ' लोदोदो जाबाय दा मा बनायगोन बेयाव अनासि आदसा दे थिगानो बिब'निफ्रायसो गिदिरसिन नुबाय मानसिखौनो नायलाय मस्थ' लदा जाहैनाय नायलाय बिब'निफ्रायसो बुरैसिनबाय एसे दा नै अनला संदों बेयाव अनला ओंख्रि बिलाहि अनला आरो दाउ बेदर ना बिलाहि अनला दाउ बेदर संबाय थादों दायो आरो आङो दिन्थिलांगोन मा मा बेदर संनाय जायो दहायनो दिन्थिलांबाय थागोन आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय बियो अनखौ होथ'वाखै नै अन गुन्दैखौ होथ'वाखै दाउखौ संग्रोना लाबाय मोजां संनानै दै होनानै दा दै गुदुं खालामदों बेयाव अनलाखौ होसिगोन आरोना बिलाथि अनला दाउ बेदर जोङो नै दा अमा बेदर संसिगोन बेयाव नायलांबाय थादों नोंथांमोननो दिन्थिलांगोन अमा बेदर संनायखौ नैबेयाव पियास रुसुन फानलु आरो हाइजें देनानै रेडि खालामनानै लाबाय नै ओमफ्राय बेयाव थावा दुंथ'वाखै दुंसिगोन आरो नैबे अमा बेदर गोरान बेखौनो जोङो दायो बेयाव संगोन आरोना आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन बेदर संनायखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बेदर हांबाय थादों नै न'खौनो आरो दिन्थिबावबाय आं खनसे नै नायलांबानो जाबाय लकेसन आरो नै बैग्रि जुदि सोरबाफोर बैग्रि जानो गोसो दङब्ला साननैसो उनाव फैनानै जाफैनो हागोन बैग्रिया मोनहांदोंसै नै बैग्रि फिथाइ बुहुद थाइदोंमोन थारमाने मा होनना बुङो दब्लायलायदों दंफाङानो ओमफ्राय आरो नैबिथिं समफ्राम दंफांबो दङ समफ्रामखौबो मोनजागासिनो सिजन 2 टाइम थायो दैज्लाङाव खनसे आरो मेसेङावबो खनसे थायो बे समफ्रामा आं फिथाइखौ दिन्थिनो नोंथांमोननो नै दा समफ्राम फिथाइया ओमफ्राय ओयाव गिदिर गिदिर थाइथाम दङ माथो हनै ओइलाय जाजासिगोन बेयो दाउआसो जालांजोबो बेयाव बेदर हांनायानो हांबाय थादों फोरानदों बेदर फोरानदों हाङाखै फोरानदोंसो ओइ दुन्दियायाबो जाना बेयावनो बेदरा हांदो दुन्दिया खादो सेफ्लेदो जादो होननायनि आरो नै मैगंफोरानो बिदि गायदों अर्गेनिक गोजा बेफोरनो जानायनि थाखाय आरो खेथियकथ' नङा जाहैबाय जानायनि थाखाय ओरैनो फांसे फांनै गायो आरो जोंहा हिन्जावआ थारमाने बिराद मावथिना बेफोरखौनो मावबाय थायो मैगं गायनाय फुल गायनाय बेफोरखौनो मावबाय थायो आरो ने फान्थाव दं बिलाहि दं फुलकबि दङ लाइ बेनिफ्राय पियास फानलु बिदि आरो अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला
बेखिनियावनो दोनथ'नोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो सापर्ट खालामगोन जाहाथे आं उननि समफोराव नोंथांमोननो बिदि मोजां भिडिअ लाबोनानै दिन्थिनो हायो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजों आंबो सासे इउटुबार जानो हायो आसा खालामदों नोंथांमोना हेफाजाब होगोन होननानै आरो थाबैनो 1K जायोब्ला आंनि फेमिलि गासैखौबो आङो दिन्थिगोन 1K जानायनि उनावसो आङो मेसेजखौ देखायगोन आरो चेनेलाव लाबोगोन आं नोंसोर जाबाय आंनि फिसाजो सानैबो सासेया जाबाय उजिखा बर' नायदो उजिखाया बिराद जादों गोथाव ना बेनिफ्राय नैबे जाहैबाय सेकेन्ड फिसाजो हिरा याना बर' हिरा याना प्रिन्सेस बर' बिदि आरो नामा अब्ला स' लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेसांखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना अननानै सापर्ट खालामलांबाय थागोन आंखौ आरो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजों आंबो सासे मोजां इउटुबार जानो हागोन होननानै आङो मिजिं थिदों अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय टाटा